इन्ट्र'आवहाय मोनसे भिडिअ क्लिप सोनानै होखादों नोंथांमोना बयबो नुनो मोनखाबाय थ' मिथिनो मोनखादों ना थौदो बिदिब्ला जागायलांदिनि दिनैनि टपिकखौहाय फंनैसो सावरायगोन बारा गोलाव खालामनो सानाखै आरोना थ' नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखानाय आरो जोङो सिगाङावबो सावरायदोंमोन एसे दाखालि बावै आङो मोनसे भिडिअ हगारखादोंमोन थ' बे टपिकनि सायावहाय थ' मिथिनो मोनखादों थौदो बिदिब्ला जागायलांदिनि दिनैनि भिडिअखौहाय थ' जोङो बेवहाय मिथिनो मोनदों थग्रोनाहाय जि बाथ्रा बुंखादोंमोन आङो बे भिडिअ क्लिप्सआव होनानै होखादों आरो लोगोसे जोङो बयबो मिथिनो मोनखायो रिल स्टार कनजिता होननानै ना थ' जोङो बयबो सिनायनो मोनो आरो माखासे मानि भिडिअसफोर जोङो नुनो मोनदोंमोन आरो बेबायदिनो जोङो कल रेकर्डिं भिडिअसफोरबो जोङो नुनो मोनदों ना एक्चुअली दा मा जालायखो थारैनो कनजिता आब'आहाय बेबायदिनो गथ' गथायनि थाखाय फैदोंमोन जानांगौना थ' बेबायदिनो बुंफैखादोंमोन भिडिअआवहाय थ' न'आव फैनानै आरो दा फिन खेब जोङो एयार'प्लेनजों बिरलांनायसो नुनो मोनलायबाय थ' अखा हानायाव माने गाखोदों जाहैबाय एयार'प्लेनावहाय एसे ओरै गोजौ गाहाय जायोनो माने दा जियानो हक मोनहैबाय जायगासिम आवगोलनि जायगासिमनो मोनहैबाय जानांगौना दा मा खामानि मा थ' जोंथ' जेबो मिथिला कम्पानियाव आरो बायदिसिना रोखोमनि खामानि मोनो ना बाहेरायाव थाङोब्लाथाय दा जियानो हक बेवहाय थग्रोना बुंलांखादोंमोन माने कनजितायाहाय आंजों थानो थाखाय बेबायदि फैयाखै होननानै ना जास्ट माने बेबायदि गावनि मोननैसो डकुमेन्टस गोनांथि जानायखौ लांनो फैदों बेबायदि दाखालि बावै शेयार खालामदों आरो कनजितानि जोङो फेसबुकआवबो नुनो मोनदों बेबायदिनो एफआइआर होनाय थग्रोनखौहाय बायदिसिना ना ससियेल मिडियायाव फाननायनि आरो बायदिसिना गामि सामि बायदिसिना बेबायदि फाननायनि थाखायना दा जियानो हक मा जादों मा जायाखै सिगांनिफ्रायनो भाइरेल जाबोबाय थाखानाय आरो निस्सय भाइरेल जाबाय थानो लुबैखायोबो जानांगौना थ' बिसोरनि सिङावहाय मा दं मा गैया बयबो मिथिनो मोनखायो दा बेखायनो आङो बांद्राय सावरायबाय थानो सानाखै आरोना दा जियानो हक थग्रोना बुंनाय बायदियैनो थ' फाइनालि माने बिरलांफिनलायबाय आरोना थ' मुम्बाइआवसो थांदोंना मायावसो थांदों आरो बेखौ दा जेबो मिथिला थ' गावसोरसो मिथिलायसिगौ आरोना दा गोलाव खालामनो सानाखै आङो इन्ट्र'आव एसे भिडिअ क्लिप्स होनानै होखाबाय थ' नोंथांमोना नुनो मोनखादों आरो बेबायदिनो निस्सय आब' कनजितायाहाय ना थ' हाबा जाखांनायनि उनावबो बेबायदिनो एसे माने फिसा फिसा ड्रेसफोरखौ गाननो मोजां मोनो जानांगौ थ' बारा गोलाव खालामनो सानाखै आङो नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौहाय स' नोंथांमोनाबो बेबायदिनो फिसा फिसा ड्रेस गाननानै थ' बेरायनो गोसो जायो नामा एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आरोना थ' माथो बुंबावनो बारा गोलाव खालामनो सानाखै भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थ' मालायनि पार्सनेल जोङो फेमिलियाव हाबनानै बाथ्रा बुंनाया मोजां नङा ना थ' जियानो हक नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय